अनजालु फरायसामोन आं बे पास्ट टेन्सनि नैथि बाहागो पास्ट कन्टिनिउआस टेन्सखौ दा नोंसोरनो फोरोंनो नाजादों। दा बेवहाय बेखौ जों खालामनाय सिगांनो जोङो गोसोआव गोसो होनांगोन। जों पार्सन हिसाबै जों मोनगोन सिंगुलार आरो प्लुरेल बेखौ जों मोनगोन। बेयाव गोसो होनांगोन जों मा जोंनो मोनसे सेन्टेन्सआव जों मा नांगौ साबजेक्ट थागोन बेवहाय बिनि उनाव बी भार्ब थागोन बेवहाय। खिन्थु सिम्पल पास्ट टेन्सआव बे बी भार्बनि बेयाव गोनां गैयामोन, खालि बेयाव मेन भार्बल'सो जों नुनो मोनदोंमोन। दा बेवहाय जोंहा पास्ट कन्टिनिउआसआव जोङो बेवहाय बी भार्ब मोनगोन। जोंहा पास्ट कन्टिनिउआसनि बी भार्बआ जाबाय वाज नङाबा वेर। जे सानरायजों हदाय मा जगोन सिंगुलार नाम्बारजों मा जगोन वाज जगोन आरो बां सानरायजों मा जगोन वेर। बे प्लुरेल नाम्बारजों बे वेर बी भार्बआ जगोन। बेनि उनाव जोङो मोनगोन मा भार्ब मोनगोन। भार्ब बे भार्बनि लोगोआव जोङो मा दाजाबनांगोन कन्टिनिउआस टेन्सआव आईएनजि जों दाजाबनांगोन। आईएनजि जेरैबायदि इट इटिं जागोन इटिं मेन भार्ब। बेनि उनाव अबजेक्ट थागोन अबजेक्ट। दा नायदो जोङो फारियै फार्स्ट पार्सनाव जों मोनदों आइ बे जाबाय साबजेक्ट। बिनि उनाव मा मोनगोन जोङो भार्बआ पास्ट टेन्सआ पास्ट कन्टिनिउआसआव भार्बआ मा जगोन आइजों वाज जगोन। I was जोङो लाबाय read लाबाय read बा बेयाव ing reading I was reading। जोंहा अबजेक्टबो लादो जों बेवहाय I was reading a book। नैबे आइआ बेवहाय साबजेक्ट बी भार्ब हिसाबै जोंनो लानो होदों वाज बा वेर जायजों जि जफायो बे जाबाय वाज आरो भार्बजों आईएनजि दाजाबनांगोन। नैबे भार्ब मेन भार्ब बे मेन भार्बजों जोङो आईएनजि जों दाजाबनांगोन। नैबे आईएनजिखौ जों बेबायदि दाजाबनाय जादों। बेवहायनो आईएनजिखौ जों दाजाबदों बेबायदि आरो नैबे जाफैबाय अबजेक्ट ए बुगा जाबाय बे अबजेक्ट। थिग बेबायदिनो जोंहा बांसानद्रायाव मा जागोन रोल नाम्बाराव वी दहायनो बुंदों आं वेर जागोन बेवहाय वी वेर बांसानद्राय नालाय वी वेर रिडिं ए बुक जाबाय वी वेर रिडिं ए बुक। बिनि उनाव सेकेन्ड पार्सनाव जों मोनदोंमोन मा इउजों मा जागोन इउ बेस। खिन्थु माबायाव सिंगुलार नाम्बारब्लाबो बे इउआव बेजों इउजों मा बी भार्बआ जगोन वेरासो जगोन। नंगौना नङा इउ वास होननानै जों बुङा माब्लाबाबो इउ वेर बेयाव मेन भार्ब रिड दाजाबनांगोन मा आईएनजि रिडिं ए वी वर रिडिं ए बुक यू वेर रिडिं ए बुक। दा जोङो नैबेयाव थर्ड पार्सन सिंगुलार नाम्बाराव मा मोनगोन हि मोनगोन हिन्जावसाबा सि मोनगोन हौवासाबा हि आरो नाउननि राम बा इट बेखिनिखौ बिनि उनावहाय हि बा सिजों मा जागोन हि थर्ड पार्सन सिंगुलार नाम्बाराव बुंनाय मा जागोन हि वाज बा शी वाज राम वाज इट वाज he was reading
was reading a book. She was reading a book. Ram was reading a book. He was reading a book. Bini bangsandre jabai. They were. They jeng bangsandre were. They were. Read men had ing daja. Reading a They were reading a book. बेबायदिनो past continuous tense खौ जोङो खालामनाय जायो। बेनो आरो दा नोंसोरनो आङो गावबा गाव खालामनो थाखाय नोंसोरो मा बुजि मोनदों बेखौ मोनथिनो थाखाय आङो मोनसे homework होगोन। दा बेखौ नोंसोरो गावबा गाव खालामनानै आङो मेसेज जुगे आरो वाट्सएप जुगे दैथायनानै हर। दा बे होमवर्कखौ नोंसोर न'आव खालाम। पास्ट कन्टिनिउस टेन्सआव रेडिअ बेबायदि मोनद'था आङो माने नोंसोरखौ होमवर्क हिसाबै न'आव खालामनो थाखाय आङो दैथायहरबाय। बेखौ नोंसोरो गोजौआव आं फोरोंबोनाय पास्ट कन्टिनिउस टेन्स बेखौ मोजाङै बुजिनानै बेखौ गावबा गाव आबुं खालामनो बे लांदां जायगा गालांनाय जादों बेखौ आबुं खालामनानै पास्ट कन्टिनिउस टेन्स खालामनानै आंनो मबाइलाव मेसेज आरो वाट्सएपनि गेजेरजों दिनैनि जि बेखौ आं बेखिनियावनो